सोरबा होनदों 9टायाव मन'गोन, सोरबा होनदों 9:30 मन'गोन, सोरबा होनदों 10टा मन'गोन। खिन्थु आंनि लाबोनाया आंनि गोसो बायदि आं बुंनाय नङा। आं माखासे निउस लाइभ बा निउसफोरनिफ्राय आंनाव मोनसे लिंक दङ। आं बे निउस लाइभनि माखासेफोरजोंनो आं बिथांमोननिखौ माने मोनसे नकल लानानै आं माने जोंनि बर'नि गेजेराव माने दानस्लायनानै नोंथांमोननो खिन्थानो हागोन होननानै आं माने नंगौखौनो पस्ट खालामदों ना नङिखौ पस्ट खालामदों आं बेखौ मिथिया। खिन्थु बिथांमोननि लिंकआ आंनाव फैयो। बेखौनो आं आं जि दा साना खैथासोआव मन'गोन, खैथासोआव मन'आ नोंथांमोननो भिडिअ'आवनो होखादोंमोन। बेसेबां टाइमनिफ्राय बेसेबां टाइम जागोन होननानै। बे आंनि गोसो बायदि नङा। जे निउस सार बिथांमोना आंनि मोनसे लिंक दं नालाय, बिसोरो बे लिंकजों फैयो नालाय आं नुनाय जायो। आं बेनिफ्रायनो आं बेखौ बोखांनानै नोंथांमोननो खिन्थानाय जादों आरोना। दा बेनो आरोना। खिन्थु आं उन्दुनानैसो माने भइस रेकर्डिंसो भिडिअ बानायदोंमोन नालाय एसे प्रब्लेम जादों। आरो आं माने देहायाबो आंहा बारा थिग गैयामोन। बेनिखायनो माने मा होनो नोंथांमोननो थगायनानै जेखुनु मुलाम्फा गैया। माने आंना अहेब सानाय जादोंमोन। मैया एसे बेलेग खामानि मावदोंमोन आं, एसे दुखु मोनलायनाय। बेखायनो अहेब सानायखाय माने माथोखौ रायज्लायनो हाया जाबाय थादोंमोन आरो आं। बेनिखायनो नैबे नोंथांमोननो जाखिनि मोनसे भिडिअ बानायदोंमोन सान मन'नाय टाइमखौ, बेयाव माने भइसआ एसे प्रब्लेम जाबाय। बेनिखायनो नोंथांमोनसिम सरि बियो। बेखौनो नोंथांमोना दा नायलांबानो जाबाय। आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों नोंथांमोनजों आं दसे नुजाफैलायबाय आरो दसे ओरैनो नोंथांमोनजों नुजाफैबाय। दा बेखौनो बुंनो सानदों, दिनैनि दिनाथ' सान मन'नाय दिनमोन। नोंथांमोना माबायदि मोनखो सान मन'नायखौ नुनानै, आरो गोसोआव माबायदि मोनना लाखो आरो गोसोआव माबायदि मोनदांखो नोंथांमोना आंनो एसे नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाना होगोन। आं मिथिनो लुबैयो नोंथां आरो आंनि माखासे लोगो, आंनि साबस्क्राइब फेमिलिफोरनिफ्राय सोरनि गोसोआव माबायदि मोनखो, जे माने नैबे सान मन'नायाव सोरनि गोसोआव मा फैदों, बेखौ आं नोंथांमोननि गोसोआव मा मोनदोंमोन, माने सोरनि गोसोआव मा सानदों, माने माबा मोनसे खैफोद जासिगोन नामा, माबा मोनसे जासिगोन नामा, मोनसे गिलु बालु मोनसे खैफोद जागोन नामा, सोरनिबा गोसोआव बेफोरबायदि साननाय फैदोंमोन नामा, नोंथांमोना आंनो मोनसे कमेन्ट होदो। आंनि गोसोआवलाय मोनसे बिदिनो फैदोंमोन। हय खोमसि जानो हागौ, हय जायबो जानो हागौ, माने आंनि गोसोआव मोननै साननाय दंमोन। होमब्लाबो आं नोजोर बोबाय थादों, जेब्ला नैबे साना मन'सिगोन अब्ला आं सानखौ मबाइलजों माने केमेरा होनानै नायबाय थादोंमोन आरोना। नोंथांमोना नायनो हागोन भिडिअ होनानै माबानायखौ। माब्ला माने मन'गोन बेखौ सानबाय थादोंमोन आरो। खिन्थु दाब दाब जायगा लानानै माने खायसे मन'नायखौ नुदोंनो, खिन्थु जोंनि साइडआव बारा नुवाखै आरोना। जानायलाय खोबनायालाय सानालाय माने मोलेले, माने सोराङा मोलेले जादों आरोना। होमबाबो फुरालि माने खोमसिबो नङा, माने साननि पावारखौ सानखौथ' आं नायखायाखै आरोना। माने साननि पावारखौ नायदों आरो आं, हाफोर आरो बिफां लाइफांफोरखौ नायदोंमोन। माने सोरांनाय बादि, माने बोरैबा दासो सोरांदों बायदि माने बेफोरबायदि नुदों आरो। माने बोरैबा मेगनफोरखौबो सेब सानाय मोनगुलायदों आं। माबा मोनसे जासिगोन नामा होननानै माने बेफोरबायदि साननाय फैदोंमोन आंनि गोसोआव। दा बेनो आरो दा जेबो मोनासै। जेब्ला साना मन'खाङो अब्ला नोंथांमोननिसिम मोनसे आरो भिडिअ लाना फैयो आरो बेनो। दा नै बेनो आरो नोंथांमोननि गेजेराव बा नोंथांमोना माबादि आनजाद मोनदों आरो बे सान मन'नायाव, आरो सोरनि गोसोआव मा गिनाय फैदों, सोरनि गोसोआव मा साननाय फैदोंमोन, नोंथांमोना आंनो कमेन्टआव हरदो। बेखायनो नोंथांमोनसिम दसे सम ओरैनो मोनाबिलि समखौ लानानै नोंथांमोनजों ओरैनो नुजाफैदों आरो। नोंथांमोननि गोसोआव मा सानदों बेखौनो माने रायज्लायनो होननानै नोंथांमोनजों नुजाफैबाय। बेखौनो बुंनानै आं दोननाय जासिगोन। नोंथांमोननिसिम गोजोन्थों।